बर' हारियाव हिन्जाव फिसाय गारनाय आरो आदा फैला जे बरगयारिनि सिथि। हेल' लोगोफोर, जोङो दा बावैसो नुनो मोनदों जे हिन्जावफोरा फिसाय नागारनां खारनाय जाथाया बांसिन जादों। दा बे जाहोनखौ मोनथिनो थाखाय जोङो मोनथिनांगोन बे जाथाया माब्रै जायो। इन्टारनेट आरो मबाइल एभेलेबेल जानायजों जोंनि मानसियाबो राङारि बिथिङाव उन्नत जानायजों गामि ओनसोलफोरावहाय लामा सामा ओमफ्राय टाउनफोर जौगाखांनायजों बे जाथायखौ बांसिन जादों होननानै जों बुंनो हायो। आरो दा ससियेल मिडियायाव भाइरेल जानायखौ जों नायोब्ला, बे ट्रेन्डखौ जों नायोब्ला नुगोन जे जाय मानसिफोरा बै समाव हाबा जादों, जे समावहाय इन्टारनेट फेसिलिटि बांद्राय गैयामोन, जोंनि गामिफोरावहाय लामा सामा बांद्राय मोजां नङामोन, टाउन सहर बांद्राय जौगानाय नङामोन, बै समाव हाबा जानाय बिथांमोनासो बेयावहाय गब्र'नायखौ जों नुनो मोनदों। आंनि बे बुंनाया बे नङा जे टाउनाव थाग्राफोरा जाया होननानै, नाथाय टाउनाव थाग्राफोरा, जाय मानसिफोरा टाउनावनो थानानै टाउनावनो मोजां फरायनानै देरबोबाय, बिसोरो टाउननि जोंख्लिब माख्लिबखौ नुबाय थाखायो आरो फेसबुक इउटुबाव जे मोजां मोजां भिडिअसफोर सेंग्राफोरा हगारो, बिनि रियालिटिखौबो बिसोरो मोनथियो, आखिनो इजिलि बिसोरनि माबाखौ गोसोखौ बोनो हाया, ओमफ्राय बेबायदि जाथायावहाय खोख्लैनो हाया। आरो जाय बिथांमोना बेबायदि सानदों, बिसोरो मोनथिनाया मोजां दे रियालिटिया जेरै देखायदों बेबायदि नङा। नोङो जेब्ला फेमिलि खुङो बेयाव रेसपन्सिबिलिटि थायो, नाथाय फेमिलिनि बाहेरायाव रेसपन्सिबिलिटि थाया, बय एन्जयमेन्टल' थायो, आखिनो जोंख्लिब माख्लिब नुयो। माब्लाबाबो बैयावहाय संसार जाब्लाबो जोंख्लिब माख्लिब जागोन, हाइ फाइल' जागोन बिदि साननानै दाखारला। बे जाथायखौ सावरायनाय लोगो लोगो आदा फैला जे बरगयारि जे बिथाङा फेसबुकआवहाय पस्ट होदोंमोन, बियो आंनि गोसोआव फैयो। बिथाङा थिगखौनो बुंदों जे सिख्लाफोरखौ नुब्ला, मोजां मोजां सिख्ला नायबाय थाब्ला एबा एदावलायोब्ला हाबा जाखानाय सेंग्रायाबो गोसो बायो। बिथाङा आइरनिकेलि समाजनि मेगनखौ खेवनो नाजादों। बेबायदि जाथायखौ थुलुंगा होनायावहाय ससियेल मिडियायाव मा देखायो बे मोनसे गिदिर फेक्टर। फिल्मखौ जों बयबो नायो, ओमफ्राय एक्टर एक्ट्रिसफोरना फल'वार्सबो थायो। बिथांमोना मा देखायो बेनो समाजावहाय नर्मेल जालांनो हमो। फिल्मखौहाय समाजनि मिरर होननानै खोन्थायो, नाथाय बियो भाइस भार्सा। समाजखौबो जोङो फिल्माव देखायो, ओमफ्राय फिल्माव मा नुयो बेखौबो जोङो समाजावहाय एप्लाइ खालामनो हमो। जेब्ला आं उन्दैमोन, हिन्जावफोरा सुरिदारखौनो गाननो लाजियोमोन। जोंनि आब'मोनाबो सुरिदार बायब्लाबो बिसोरो सावरायैनो बांसिनानो गाननाय जायामोन। बियो 96, 98नि बाथ्रा। नाथाय दा जों नुनो मोनो मा सोलायलांखो। जोङो ससियेल मिडियायाव मा नुबाय थायो बेखौनो जोंनि माइन्डआ एक्सेप्ट खालामो, ओमफ्राय नर्मालाइज जानो हमो। सोरबाया सिख्लाफोरखौ एदावगोन, मुसुरलायगोन, मोसालायगोन, ओमफ्राय एन्टारटेनमेन्ट मुं होनानै बेखौ फानगोन। आरो बे एखे बुस्थुखौनो सोरबा सासेया खालामोब्ला बियो गाज्रि आखु जागोन, बिदि नामा? बेनिखायनो जों बयबो रेसपन्सिबोल जानांगौ। जोंनि जिउ खुंनायनि थांखिया माइ लाइफ माइ रुल्स नङा, नाथाय फ्रिडम विथ रेसपन्सिबिलिटिसो जानांगौ।